दुलाराय बर' फरायसाया दिनैसिम 27 बोसोर उदखारि बेरेखा सानखौ फालिबोबाय थादों। दा उदखारि बेरेखा सान फालिनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जे उदखारिनि जा थासारि, बे थासारिया सोमजिबाय दङमोन। असान्तिनि बेरेखायै जोंखौ गसंथानो थाखाय, सान्ति सृष्टि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जा थासारि सोमजिनांगौ, बेखौ दिनै जे हान्जा सुरनायनि दावगानायनि मोनसे हाबाफारि, आं बेवहाय आथिंनि हान्जा सुरनायनि बाथ्राखौ बुङाखै, स्पिरिचुवेल एन्ड मेन्टेल हान्जा सुरनायनि बाथ्राखौसो बुंदों। बर' हारिनि फाफ्लियाव सिलाय दोननानै बर' हारिखौनो थांखिनानै सोरबाया गावबाय दङ नामा, बेखौसो उदखारि सान फालिनायनि गेजेरजों जोङो दिनै नायबिजिरनायनि बा नायसंनायनि सम फैदों। आंनि बेक्तिगत मोन्दांथिया बेखौसो बुंनो नागिरदों, जोङो बे सानखौ फालिलांबाय थागोन, नाथाय जोंनि गेजेराव जाय थासारिखौ सृष्टि खालामनानै हासार, दै आरो माखासे थासारि सृष्टि खालामनो नागिरदों, गाज्रिनि बिफां गायनो नागिरदों, बेखौ नोजोर होनायनि सम फैदों।